Ini bergerak jasa, orang macam matang lagi nak kepala. Ini matai sekarang ni baik. Orang beruk tu, orang kau salah ni lo. So kalau sudah no, oh hai. কিন্তু sini je main, ini bosan समस्या itu. Orang baik tu sini tu, ini dabi beli. Orang macam mana ni ke? Macam tu, katalai matang lagi beli. Maya sejora. Kalau mampu kan sini lihat le. Iya. Oh. Kamu le tu kenal ni? Kan tu ha, kita cuma. Oh. Jeng tu paling mana tu? Sini. Kamu dia? Ini apa dia? Yang saya dah. Kau nak jalan lah. Itu cile jeli ya. Jadi sini Maharashtra umti makan tu, abro jaga wa, cung buri le makan ni, do. Kayu cung. Cung ke, kau sabu ke sama ya, hana ke pi cung. Sia. Cung ngam bin tola kayu. Jin po di kasih satai. Jin me ma jin me kile, cipu sai ke. Ini apa ni? Nama tu lah. Nama sih nak. Ini kau selain kau, kalau sih kau tu semua yang mau tak lagi nampak. Di belakang sampai kan saya. Dulu kelainan nahar mungtama. Bumrah sora bisi, wayarai para, umur pur konstitusi. Ani loge tu kau cini Osiram Riang, थाने विधानसभा लास्ट विधानसभा बस जा, सिरी लोगे YTF, त्रिपुरा मोथा, TWF, जो तो ना लीडर सब लोगे तो हो, संग नोबोई काय तिनी प्रसार खायो, जे थाना यो बुबाग्रा केंद्र सरकार बाई, कैसा चुक्ति खाया, सिनी political rights, माय economic development, सिनी history, land rights, identity, माय language अपनो तो ये जे केंद्र सरकार बाई कैसे चुक्ति का अपनो जों नोबोई चिनि बरनो काय बुझायो जे जोंनो जे ताबो कक रजाखा ओ कक फाइनाइ सालो जाते अब मेटेरियलाइज अंथों इमप्लिमेंट अंथों कंप्लीट इमप्लिमेंटेशन नि बाइनो जों ताबो सामु माखायनाय जे सिनि बुबाग्रा जे सा बिनि कौनि मते जों लामा मा हिमलायनाय कैंडिडेट जेसे पांथों सिम्बल जेसे पांथों जों सिनि मानथाय बायसि अचुक बसर तो गोबांबा बरक सिम्बल मेटार अमाहाय पार्टी मेटार कचिनि बुबाग्रानि कंखा जों लाइ थानाय सालो अमाहाय जे मिस्टेक अबो नि कारणे चिनि बरक मंसा मालिया एचिवमेंट जों कम टाइम नि बिसिङाव अंना नांनाय जे केंद्र सरकार बाय कैसा चुक्ति अबो बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिङतै अबो माने थाका अदरवाइज जों मानियाबो बनि जे एफर्ट अबनि बाय जों माने थाका गाबोन जों नोबोई काय जों जोंनि बर'नि अर जों दिनै प्रसार खाय दङ जे बसकांगो जों बुबाग्रा जे साख्लाय अबनि मतेनो जों बिनि कौनि मते लामा माहिमनाय सिनि मानथानि बागै कारण बुबाग्रा सिनि मानथानि बाय लराय खाय दङ ओंखाय सिनि मानथानि बाय से बुबाग्रा सिनि लराय खाय दङ ओंखाय जों बिनि लगे रिनानि चिनि কোনো সমস্যা ফাইনালি কইয়া তাবো রাজনীতি দল তাই कैसा फाइनाय बो साफायनाय ताई कैसा फाइनाय बो साफायनाय किन्तु जों बास्तव माने नै जे बोसोक जरा बरक चिनि बाय सामखायका बरक जोंनो दैयै राजनीति समिति थङै थाका ना बास्तव जोंनो किछु मखसर रखा एडिसे एलाका नायदि ताबो चिनि अर पारानो नायदि एनि पारा थांदि लामानि समस्या नुकनाय इमाय दैनि समस्या नुकनाय कारेन्टनि समस्या नुकनाय स्कुल मास्टार करे नुकनाय चिनि बरक नक करे नुकनाय चिनि बरक हुखाय चामानि नुकनाय
एमाहाय चराय दङ गाहाम जागा लेखा फोरोंनाय नुनाय हस्पिटाल करे नुनाय बिथि करे नुनाय डक्टर करे नुनाय कोनो একটা রোগী অংখা বনে ইমার্জেন্সি রহনান বাই অ্যাম্বুলেন্স সার্ভিস ঠিকমতে করে নুকনাই ন খামকাই মাহাय फायर सार्भिस गारि सफायाखै नुकनाय माहाय गोबां मा सिनिया रोगि रङै थैयो आबो रंनो जों गाहामके दंनानै आबहाय समस्यानि जों मुक्ति मानानकै सिनि एलाकाबो रां पैसा दरकार तब टाउन एलाका नायदि बसक डेभलप सिनि एलाका नायदि ताबो ताबुनि जे जुग तिनि और कक साके जों जत जागानो तिनि नुक थानाय ओ जुगोसे जों तिनि लामा करि जागा दङ ओंखाय बसक माहाय जों समस्या खालाय दं माहाय रंनो जों फायनाय सालो अरनि जों मुक्ति मानानै हिंखाय सिनि बुबाग्रा जोंनो अधिकार होनानै बाय फाइट खाय दङ जों सिनि बुबाग्रा लगे जों माबो सालायनाय पहिला नां साखा सिनि अर सिम्बल मेटारिया पार्टी मेटारिया बुबाग्रा पहिला साखलायजाक पार्टी बतौरिया सिम्बल बतौरिया जों जाति स्तर दफासे तरो बो कांग्रेस तमनि टाइम बन्दर नखना बुबाग्रा पहिला जाति उलो पार्टी हिनि साखा बरो वासलायखा बुबाग्रा ब केनेदेर बासानाय पार्टीनि बाय ब दफानो दकारनाय बरो रक सालायखा अब जत बरो या तिप्रासार सालाया बुबाग्राना हामजानाय तिप्रासार कोनदिनो सालाया बिरोधी दल जारा राजनीतिक खायनाय पौरनि बाय सिमि तंनाय सियारनो हामजानाय लुबिरो बरक सिमसे बेरै साव दफानो दकारoi राजनीतिक खायनाय बरक सिमसे माहाय कक साव तब जदि लुकरक संमानि तो हिंखाय जों जे नायनाय मिनि गुरे एलाका माहाय सुने करे बुबाग्रा जे खाय जों अबनो खायनो माहाय कांग्रेस नो या करे ब बाखले फायो आं दफाबे तंनो नानाय सीएबी नि केस बोलरे के एनआरसी नि बने सुप्रीम कोर्ट केस दंगो बबनो या करिया आं पोस्ट या करनाय पार्टी या करनाय आं दफाना या करिया पहिला जाति उलो पार्टी बनि कप बखरि फायो जों अबनो हेते जों बिसास मा खायने बुबाग्रानो ताबक सिनि जे कैंडिडेट सिनि बुबाग्रानि बनि बाय जे बुबाग्रानि बायनो बुबाग्रा वान सका केंद्र सरकारबो कायसा जागा रोखा जेनौनि अधिकानि बाय नर फाय कक साफाय दिनै अधिकानि बायसे कक साजानाय र फायनाय सालो ब बीजेपी ओंगै थानाय अमाहाय ताबो दरते जों केबनो कक संमाय नंयाखौ आर ब चिनि बायनो अधिकारनि बायनो कक सानाय चिनि बायनो लराय खायनाय कारण ब उल्टा फुल्टा बरो गया बका राजपुरी बनि बरक जे अशोक बसर जुग सिनि प्रसारनो काहाम हामिया जत समयनो बर यासागै जोंनो तुइ दुले फायनाय ता महाराजा नखना बास्तबनो बसक बाहाय के सामुं ताका बसिनि बाय बसक कक साका तामो चाइतखा 100% जों महाराजानि जे सामुं तामनि जों बनो जों बयतो मा जानाय